बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ गहपुराव राइफलजों लोगोसे सानै फलानखौ हमदों। आसाम पुलिसनि मोनसे टीमा गहपुरनि अरुणाचल प्रदेश सिमनायाव पेट्रलिं होबाय थानाय समावनो गुफुर गाबनि अरुणाचल प्रदेशनि गारिखौ सिग्रोमनाय जायो। गहपुर पुलिसनि टीमा गहपुरनि ककिलारांगाजान हालामनिफ्राय गंसे अरुणाचल प्रदेशनि गारिखौ सिग्रोमनायनि गेजेरजों सानै फलानजों लोगोसे आयेन बेरेखा 22 पइन्टनि गंसे राइफल आरो मासे हादि दंला दाउखौ हमना मोनो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला सानै लाइमोन सेंग्रानिफ्राय आयेन बेरेखा 22 पइन्टनि गंसे राइफलजों लोगोसे दर 45 गुलिफोरखौ हमना मोनो। हमजानाय सानै फलानखौ अरुणाचल थिम्पुनि थागिबि बिरिलालिन आरो गहपुरनि ककिलाजान रांगाजान हालामनि थागिबि सागाम बसुमतारी होननानै सिनायथि होदों। सानै फलाना अरुणाचल प्रदेशनि गंसे गारि AR01 J9030 नि गंसे गुफुर गाबनि कारजों फैबाय दंमोन। बे समावनो पुलिसनि पेट्रलिं होबाय थानाय पुलिसनि नोजोराव गोग्लैयो। नैथियाव दङ दायनिगिरि फरिजुल रेहमाना पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। कक्राझार जिल्लानि अफयाखुथियाव सानै उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि फरिजुल रेहमाना पुलिसनि जिम्मानिफ्राय थांनाय हराव खारखोमानो नाजादोंमोन। जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि फरिजुल रेहमानखौ पुलिसा नायबिजिरनो बेदलांमारियाव लांनाय समावनो बे जाथाया सोमजियो। कक्राझार जिल्लानि SP प्रतीक बिजय दुबेया मिथिहोनाय बादिब्ला दायनिगिरि फरिजुल रेहमानखौ लानानै गंसे मबाइल फन नागिरनो थांनायाव फरिजुल रेहमाना पुलिसखौ थगायना गोबौ हाथियारजों गाग्लोबो आरो जायगायावनो कक्राझार पुलिसनि सासे जवाना जोखोम जायो। लोगो लोगो जाथाय थिलियाव पुलिसा 2 राउन्ड गुलि गावनो गोनां जायो होनना मिथिहोदों। कक्राझार SP प्रतीक बिजय दुबेया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंबावो दि पुलिसनि गुलिजों दायनिगिरिया आगदा आथिङाव जोखोम जानाङो आरो जोखोम जानाय दायनिगिरि फरिजुलखौ बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो दैथायहरो होनना बुंबावो। थामथियाव दङ पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै दिनै सावरायज्लायगोन। महामारी कर'ना भाइरासजों लोगोसे रायजोआव पेट्रल डिजेलनि बेसेना थाबथानाय गैयै बांनो हमदों। पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनि उनावनो दिनै मोजां खौरां फैनो हागौ। पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै दिनै गोनांथि जथुम मेल जागोन। हादर नाङैनो पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै गोबां अजद सिखांनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै पार्लियामेन्ट स्टेन्डिं कमिटिया दिनै IOC, BPCL, HPCL थाव कम्पानिफोरजों जथुम मेलनि गेजेरजों सावरायज्लायगोन। ब्रैथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ मुसलपुरनि गोग्लैसोनानै थानाय सरकारि न'यंफोरखौ लुफुंनो नायहैदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लानि सदर थावनि मुसलपुरनि माखासे आद्रा थानाय सरकारि न'यंफोरखौ नायफैनानै जौगाथायनि महर होनो थाबैनो खामानिखौ मावफुंनो नाजानाय नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सदर थावनि मुसलपुराव थानाय हारिमुआरि न'यंआ गाज्रि जानानै थानायखौ गोदानै मावफुंनानै मोनसे समायना आलासि जिरायग्रा न' महर होनायजों लोगोसे हारिमुआरि न'यंखौ साबना हामना खालामनो थाखाय खुंथाय गोहोआव थानाय सरकारा थियारिसै आरो बेखौ फैगौ 3 दाननि गेजेरावनो लुफुंनाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ रोखा बुंथियो। बाथियाव दङ सानसुमा खुंगुर बैसुमुथियारिया बुंदों BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया 4 जुनाव गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो फोसावनाय अर्डारखौ गोख्रै बोखांनांगौ। BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गटामारिया थांनाय 4 जुन खालाराव BTCनि गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो महकुमा बेंगिरिफोरनो BTCनि मोन 16 बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर होनाय आरो दिथा खालामनाय बिथोन फोसावनायखौ गोख्रों रावजों हेंथा खालामदों। अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडनि आफादगिरि सानसुमा खुंगुर बैसुमुथियारिया दिनै अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडनि थान्दै हान्जाया BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गटामारिखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायो आरो थांनाय 4 जुन खालाराव फोसावनाय बिथोनलाइखौ बोखांनो खावलायो। खौरांगिरिनि सिगाङाव बारग' MP सानसुमा खुंगुर बिथाङा बुंबावो दि BTCखौ फोजोबस्रांनायनि खैसारजों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो UG ब्रह्मआ बिटिआर सुक्ति खालामदों। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिबानगिरि SP फोरखौ सामलायनो हाया। BTC एक्टआव बियो गैया आरो दिनैसिमबो जेबो अर्डार गैया होनना बुंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।